ब्रै खावसे दाननि उनाव बा खावसे दाननि उनाव सरकार फैफिनगासिनो दं होननाय बाथ्राफ्रा गुबुनफोरखौ नों बुरबक खालामजोबनाय जाम्बा खालामजोबनाय खिन्थु जाम्बाया गावसो जागासिनो दं। 17 बोसोरनि जि BPF आरो आथिखालनि BPFखौ नायोब्ला मुलि फानदिंनाय बायदि मोनसे थासारि। सोरबाया बाजाराव जेसेखि होख्रावाथों मानो बेजों जेबो भट फैनाय नङा। हाग्रामा महिलारि बिथाङा नारा नाथा जुजिदों, खिन्थु बे बिथांनि बे जुजिनाया दिनैनि थारिखआव मानोना थाइजौ गोखै बायदि जाबाय। नै दाखालिसो 5 अक्ट'खालि बेंटलाव फैनानै बुंदों जाहैबाय जे BPFनि सरकारा 5 खावसे दाननि उनावनो फैफिनगासिनो दं। बेखौ थांनाय 4 बोसोर सिगांनिफ्राय बुंबोबाय थादों सरकार फैदोंबा। बे जाहैबाय थाइजौ गोखै। सिडली उफ्रा बिसायख'थिया दिनैहाय जानो बावलिया, जेराव सानब्रै सानबासोल'सै। दा बेखिनि समाव जोङो UPPL हिसाबै आरो NDA हिसाबै जरदार मोनसे फोसावदिंनाय हाबाफारिया जाबाय थादों आरो जितु रायजो राजाफ्रा जोबोद मोनसे गोजोननाय थासारियाव दङ। बिसोरो सरकारनि प्रति गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनायनि थाखाय जेब्लाबो रेडि जानानै दं। मानोना बे ओनसोलाव गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा जोंनि सरकार फैखांनायनि उनाव जि मोनसे सान्थि थासारि फैबाय, सान्थि मोनबाय, रैखाथि मोनबाय, सम्पतिनि रैखाथि, जिउनि रैखाथि, आरो बेखायनो दिनै बिथांमोनहा भट होनो थाखाय सरकारि हान्जानि बिजाथिखौनो भट होनानै देरहाहोनो थाखाय बिथांमोनहा रेडि। बिथांमोननि अबस्थाया सिगांनि 17 बोसोरनि जि BPF आरो आथिखालनि BPFखौ नायोब्ला मुलि फानदिंनाय बायदि मोनसे थासारि बिथांमोनहा दिनै जों नुनो मोन्दों। नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफ्रा दिनै सांग्रां जाजोब्बाय। दिनै ओनसोलनि जौगानाय आरो गावारि जौगानाय लोगोसेयैनो गोजोन थासारि आरो सरकारनि जिखिनि मावनो लानाय हाबाफारिफोर, बिथांखिफोर, बेजोंसो सोमोन्दो दं। जायहा जेसेखि होख्रावाथों मानो जोङो जौगानायखौ लुबैयो, गोजोनखौ लुबैयो, आरो जौगानाय नांगौबा गोजोना नांथारगौ। दिनैहाय चिरां जिल्लाया मेट्रिकनि रिजाल्टआ थांनाय गोलाव समाव 17 बोसोराव 33टा जिल्ला, 33 जिल्लानि गेजेराव गाहायावमोन। दिनै बियो सेथि पजिसन लानो बोसोरनै हाबाय। आरो बाक्सा उदालगुरिखौ नायोबा हायार सेकेन्डारि आर्ट्स आरो साइन्सआव बिथांमोना टप पजिसनाव थांनो हाबाय। दा होमबा बे गोजोननिनो मोनसे फिथाइ। सरकारा जे खामानि मावदों, सरकारा जे सोलोंथाइ बिथिं सोर बिथिंखौ जे जों नायनानै खामानि मावगासिनो दं, बेफोरनो फिथाइ। आरो बेखौ रायजो राजाया निस्सय गोसोआव दं, नुबाय थादों, आरो बेबायदिजोंसो फैगोन। सोरबाया बाजाराव जेसेखि होख्रावाथों मानो बेजों जेबो भट फैनाय नङा, बे खिन्थु रोखा। निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा बेसेबांसो भट मोनगोन होननानै आसा खालामो? जों गासैखौबो नायजोबनानै दिनैनि थारिखआव बुंनो हायो। मानोना मोनथामल' दोलो दं बेयाव। मोनथाम दोलोनि कंग्रेसनि बिथिंखौ नायोबा बिथांमोननि जिखिनि अर्गानाइजेसननि स्ट्राक्चार, बे स्ट्राक्चारा दिनै ग्राउन्ड लेभेलाव दिनैहाय गैया जादों। BPF हिसाबै नायोबा लिडारफोर गैयै अबस्था। हाग्रामा महिलारि बिथाङा नारा नाथा जुजिदों, खिन्थु बे बिथांनि बे जुजिनाया दिनैनि थारिखआव मानोना थाइजौ गोखै बायदि जाबाय हाग्रामा महिलारिनि बुंनाय बाथ्राया। नै दाखालिसो 5 अक्ट'खालि बेंटलाव फैनानै बुंदों जाहैबाय जे BPFनि सरकारा 5 खावसे दाननि उनावनो फैफिनगासिनो दंनो। बेखौ थांनाय 4 बोसोर सिगांनिफ्राय बुंबोबाय थादों सरकार फैदोंबा। बे जाहैबाय थाइजौ गोखै। खेबसे फाननो हायो, खेबनै फाननो हायो, बेनो जे बार बार सोलिबाय थागोन। आरो बिथांनियाव जेबो बिथांखि गैया। BPFनियाव दिनैहाय थांखि बिथांखिफोर गैया। नैबे ओनसोलनि 35 लाख जोंनि नागरिक, जोंनि सिटिजेनफोरखौ, जोंनि सुबुंफोरखौ बोरैहाय सोलोंथायाव, रांखान्थियाव, समाजखान्थियाव, गासै बिथिं जौगानायाव, आबादाव बोरैहाय खामानि मावगोन, जोंनि लाइमोनफोरखौ लानानै मा बिथांखि दङ, जोंनि गोरों लाइमोनफोर, जोंनि जायफोर फिउचार, बिथांमोनखौ बोरैहाय लामा दिन्थिहरनो, नैबे ओनसोलनि सुबुं धोनखौ बोरैहाय जौगाहोनो, बिनि मोनसेबो प्लेनिं BPFनाव गैया, हाग्रामा महिलारिनाव गैया। जाहैबाय मानसिनि बिनि एटिटिउडनि बाथ्रा, मिथिबायना? बिनि सिङाव सोरखौबा रेसपेक्ट होनाय,
सोरखौबा मानिनाय सनमान होनाय गावनि जे एखे समाव मावग्रा लोगोफोर बेखौ जे माबायदियै दैदेननांगौ मारैहाय बाथ्रा बुंनांगौ बे मिनिमाम जिखिनि जायखौ जों बर'आव आखलखौनो होनगोन बे बुस्थुआनो गैया जायनि थाखायनो जेब्लाबो मोनसे उग्र मानसिफोरखौ रायनाय बे बाथ्राया फैबाय थायो आरो जाम्बा बुरबक खालामनो नाजाबाय थायो बे नैबे 4 खावसे दाननि उनाव 5 खावसे दाननि उनाव सरकार फैफिनगासिनो दं होननाय बाथ्राफ्रा गुबुनफोरखौ नों बुरबक खालामजोबनाय जाम्बा खालामजोबनाय खिन्थु जाम्बाया गावसो जागासिनो दं जायनि थाखायनो दिनैहाय जाय बिथाङा सासे MCLA नोङो एसेमब्लि सिङाव हाबनानै खोथा बुंनांगौ मालाथो बुंनाय खोनाखो समायखिरा लानायनिफ्राय दिनै बोसोरब्रै जाबाय खेबसेबो थाङाखै आरो सासे थार नोङो गणतन्त्रखौ बिसास खालामग्रा सासे सुबुङा गणतान्त्रिक जिखिनि प्रक्रिया बे प्रक्रियाजों नोङो थांनांगौ बिनिफ्राय दिनै बिथाङा जानगारनानै दं बेखायनो गणतन्त्रआ दिनै नैबे सरकार फैनायाव जोबोद खोमथा जादों जोबोद गोख्रों जादों आरो गणतन्त्रखौ लाखिनानैनो जोङो सुबुंनि जिखिनि बुंनो हानाय मोन्थाय बे मोन्थायखौ दिनै जों होदों आरो बेयाव राइट टु स्पिच होननाय जोंना कनस्टिटिउसनाव दङ बे बुस्थुआ दिनै जोंनि सरकार फैनानै मानसिफ्रा बुंनो हादों हाग्रामा महिलारि बिथांनि BPFनि सासन कालाव बेखौ नोङो दाबायनानै दोनदोंमोन दा बेनिखायनो दिनै रायजोफ्रा बुजिबाय रायजोफ्रा दिनै उदां नख्राङाव थानो मोजां मोनो गणतन्त्रखौ बिसास खालामो आरो गणतन्त्रखौ बिसास खालामोखायनो दिनैहाय बुंनो हानाय मोन्थाय बे मोन्थायखौ दिनै मोनदों जेला दिनैहाय UPPLनि जोंनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ भट होगोन आरो बिथाङा खमसे खम 60-70 रोजा बेनि बांसिन भट मोननानै बिथाङा देरहागोन बे सैथो खोथा